सुबिदानि बाथ्राया बेयाव गुबुन जेबो नङा जे जि फेसिलिटी अंगनबादि सेन्टार हिसाबै मोननांगौ सरकारनि भारत सरकार आसाम सरकार बा बिटिआर सरकारा जेफोर सुबिदाखौ होनांगौ बे सुबिदा गासैबो थाजोबगोन दा बाथ्राया जाहैबाय जे बे 25 लाख रांजों लुनाय मोनसे अंगनबादि मडेल अंगनबादि सेन्टार आरो बेहा गावहानो मोनसे डिजाइन दंखायोमोन सेन्ट्रेलि डिजाइन खालामखानाय स्टेटआव आरो बेबायदिनो दिनै नैबेयाव बे भावरागुरियाव जोङो मडेल अंगनबादि सेन्टारखौ दिनै लुफुंनानै दिहुननो हाबाय जे सिडली समष्टि बा थामहिनबा गासैबो एमएलए समष्टियाव गासै गं 11 मडेल अंगनबादि हरनाय जादोंमोन बिनिनो दिनैहाय गंथाम मडेल अंगनबादि सेन्टारखौ बेयाव बेखेवनाय जाबाय दा गंब्रैया रेडि जानानै दंमोन गंसेया जाहैबाय पाटाबारि जेराव थांनाय फैनाय हान्थामेलानि एसे उसुबिदानि थाखाय बे सेन्टारखौ खुलिनाय जायाखिसै दिनैहाय बेयाव भारतनि आजादि का अमृत महोत्सवनि बे नैबे बुब्लियाव दिनै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया मोनसे थांखि लादोंमोन जे उदांस्रि साननि गिबि सानाव दिनै थामहिनबा दिनै 14 आगस्टआव बहाबा लुखांनाय जे मडेल अंगनबादि बा बेबायदिनो सरकारि माखासे आसनिफोर मावफुंजाबायब्ला बेखौ नोङो बेखेवनाय लोगोसेयैनो बहाबा गोदानै दङबा खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिफोरखौ दिनै लानाय जादोंमोन बेखायनो नैबे बिटिआरनि मोनबा जिल्लानि गेजेराव गिबि खेबथारै जोङो सिडली समष्टियाव जों गंथाम थांखि बादियै जों बेखेवनो हाबाय दा आङो जोबोद गोजोननाय मोनदों दा जोंहा नायनांगौआ बेनोल' जे लुनानैल' जाया बेखौ जोथोन लानांगोन बेयाव जोंहा अंगनबादि वार्कार अंगनबादि हेल्पार अंगनबादिनि जा सुपारभाइजारफोर दङ बिथांमोना बे सेन्टारखौ जोथोन निस्सय लानांगोन बे उदांस्रिनि बाथ्रा बुङोबा जोङो भारत उदांस्रि सान फालिनो नागिरदों दा भारतनि जुदि नों सासे नागरिकबा नोगोरारिब्ला भारतआ मानिफ्राय उदां जादोंमोन ब्रिटिशफोरनिफ्राय दा जाय मानसिफ्रा जाय सुबुङा उदां मोनाखै होननानै बुङो बिथांनि थाग्रा जायगायाबो जुदि भारत हादरनि सिङावनोब्ला जोङो बबेनि उदांस्रिखौ फालिदों ब्रिटिशफोरा जोंखौ गादबनानै दोनदों बिनिफ्राय उदां मोननायनि थाखाय जोङो फालिदों दा होमबा ब्रिटिशनि उदां मोननाय उदांस्रि सानखौ जुदि जों उदांस्रि सान हिसाबै फालिदोंबा भारतनि सिङाव थानानै सोर सुबुङा उदां मोनाखै होननानै बुंनो हागौ फालाय बे नों भारतनिफ्राय आरो उदां नागिरबावदोंबा बे आलादा बाथ्रा जाहैबाय नाथाय जोंनि उदांस्रि साना जाहैबाय ब्रिटिशफोरनिफ्राय उदां मोननाय सानखौ जोङो 15 आगस्टआव फालिनाय जायो दा बेखायनो जोङो हादोरखौ सिगाङाव नायग्रोनांगौ आरो जोङो साफ्रोमबो भारत हादरनि बेरेखा जों नङा जोङो दिनैहाय बर'फ्रा माबा बिदोंब्ला आसाम रायजोआव हयथ' जोङो आलादायै माबा मोनसे बिदों भारतनिफ्राय जोङो उदां होननो थाखाय जोङो दिनैहाय जोङो सिगाङाव माबा मोनसे डिमान्ड दंमोनब्लाबो दिनै भारत हादरनि जोङो संबिधाननि सिङावनो संबिजिरनि सिङावनो मोनसे गावारि खुंथाय नांगौ होननानै जों जेखौ बिदों बे दिनै गावारि खुंथाया मोनसे लेभेलसिम बियो जों मोनफुंबाय बेखायनो उदांस्रि जायाखै होननायनि जेबो मिनिं थाया बायदि आं मोनदों उदांस्रिया ब्रिटिशनिफ्राय जानाय उदांस्रिनि खोथाखौसो जों बेयाव फालिदों बेखायनो आं खावलायनो सानदों जायफ्रा बिदि सानदों बिनिफ्राय जों गोजानाव थानांगौ बाखि जोङो गावारि खुंथायखौ जोङो एकदमबारे फुराफुरि मोननायनि जे बाथ्रा बेफोर बे आलादा बाथ्रा जाहैगोन खिन्थु दिनै उदांस्रि सानखौ उदां मोनाखै होननानै बुङोबा साननो गोनां दं আজি আমি ভারাউগুৰি অঙ্গনবাড়ি সেন্টার ওপেনিং কৰিছোঁ so this is part of our Assam government instructions and BTR government instructions for opening up of Anganwadi centers in the district. Our district total 22 Anganwadi centers আমি plan কৰি আছোঁ almost 20 centers होते काम तो आरंभ হ'ল so আমি আশা কৰি আছোঁ আগষ্ট মাহতে এটো 20 Anganwadi centers গোটেইখিনি আমি ওপেন কৰি ৰাইজকো এটো ওপেন কৰিম ইয়াতে কনষ্ট্ৰাকশ্যন এক্টিভিটিজ বি আমি চাইছোঁ ছেটিছফেক্টৰী ৱৰ্ক আছে আৰু অলপ ইলেক্ট্ৰিফিকেশ্যন আছে আৰু এইটো 1-2 দিনতে এইটো কমপ্লিট হ'ব এণ্ড আজি আমি টোটেল 3টা অঙ্গনবাড়ি সেন্টাৰ্ছ আমি আৰম্ভ কৰিছোঁ চ' শ্বৰ্টলি ইন আপকামিং ডেজ আৰু আমি কৰাই দিম
I hope the Anganwadi center etu area te ji open hoise ami etu amar local people aru local lora soale ke etu benefit hobo. Thank you. Actually sir etu model boli koa hoise asolte ki facility hobo etu? So ইয়াতে মেইনলি আমি টাৰ্গেট কৰিছোঁ 0 to 6 years ল'ৰা ছোৱালী. চ' ইয়াতে তেওঁ খেলিব বস্তু আহিব আৰু বালা কনচেপ্টটো আমি ইয়াতে প্লেন কৰি আছোঁ. বালা কনচেপ্ট মানে ইয়াতে ৱালছতে আৰু কিবা ৱালছতে আমি এইটো পেইণ্টিং আৰু কৰিব বিচাৰি আছোঁ লাইক বেচিক আলফাবেটছ কিবা আৰু বেচিক ফ্ৰুটছ বেচিক ভেজিটেবলছ চ' দেট এইটো অলপ কালাৰফুল হ'ব আমাৰ অংগনৱাড়ী চেণ্টাৰটো আৰু ল'ৰা ছোৱালী এইটো চাই বি শিকিব পাৰিব আৰু আট্ৰেক্ট হ'ব পাৰিব চ' দেট তেওঁকো বি মটিভেশ্যন হ'ব আমাৰ ইয়াতে আহি এইটো পঢ়িবৰ কাৰণে আৰু খেলিব বস্তু বি আমি ইয়াৰ পৰা ৰাইজকো এইটো প্ৰভাইড ল'ৰা ছোৱালীক এইটো প্ৰভাইড কৰিম চ' দেট ইট উইল বি এ হোলিষ্টিক অংগনৱাড়ী চেণ্টাৰ ডিলিং উইথ দ্য চিলড্ৰেন